पिंक कलर ग्रीन कलर आरो वाइट कलर लोगोसेनो मोननै लादों नै बेयाव मेरायसिगोन आरो दा इथिं आरो मेरायहैबावगोन ओरैजाय मेरायफैबाय बेखौ मेरायबाय दोनबाय आरो लांलायसिगोन बिदिनो लांलायलायबाय ओइयाव मेरायनानै आरो लाबोदों दख'ना लांगा नङा दं नानबो बुङो अग्रनबो बुङो हासुंबो बुङो आंहासो बावगारलायलांबाय खिथानानैनो इसराबो आदि लाहाबो सोंदों इसरानि आरो रेड कालार देन्जारखा सोंगासिनो देन्जार गोलावखाना सोंग्राखौबो लानांगोन खानखानो नै दायो आं साखान्थि खनसिगोन माबोरै खनो आखाइजों ओरैहायबो ओरैहायबो महर बनायगासिनो आरो नै बेखौ मानो खाना दोनदों बेखौ 100 साननानै दोनदों आरो नै आखाइ सननाया बावगारिनि थाखाय खानानै दोनदों इसराबो सोंगासिनो रेड कालार रोंदोंना Paisaku logo. Beleh. Dayo kaisonsigen nih. Raso kaisonsigen nih le raso. Halawade danger. Di beleh. Ye lagau. Jur se lagau. Oh, habai. Oi. Tosnya lagai deh. Kaisan deh. Sengnya zubai deh. Sengnya zubai dayo. Dayo ada raso. Kaisan naini songse. Hanya ada biji. Akeu sehebu binya. Akeu hebai. Deh kita
माबायदि खायसनदों? खायसनबाय रासोआव आखाइयाव हेबना लाबाय ओमफ्राय खायसनबाय जाबाय। ओमफ्राय गनाव सोथ'आ गनाव सोयोदा माथो? सोथ'आ दानाव सोगोन। बिदि जाबाय आरो महरा मोजां ना? नै बेबो खायसनसिगोन। बिनि आदबा बेलेग आरो खायसननाया। बिनिया बेयाव गन गंसे इयाव गंसे खानानै लाबाय। र' खाथियाव खिथिनि दे खायसनदो। बिदि लानोसै। खायसनगासिनो बेलेग गना एबाराव गन सोसिगोन। Langsung sebaik ngelak bayar, gongsi nilai. Bermata nih. Apa? Sebentar beda, akhirnya usin los ya. Gila. Sigen. Hanot deh. Hai, sampai ke pohon. Itu supaya Sमान जाथ'ना जायाखै सुनाय जादों। गान्दैयाव मेरायसिगोन। र' बे लदा खोमहे माबानो बोस्राबाय ओरैबो गान्दैयाव बेखौ इसे हायबावमाहाय गान्दै दे बर'आ बेखिनियावसो ना नै बेयावसो गेजेराव नोंनिया हायबावनांगोनसो दा गान्दैयाव फाननाय जाबाय। दे ओइ खामफ्लाया होदो रुवायाबो हनै र' हमथाथ' खर' इसेसो हायबावनांगौमोन दा मा होसोखो? जाहाथे बियो जेबो जाया आरो गोरायै लाखिनो हायो। अन्थाइखौ गिदिर होबाय बे रोंसिदो बोसिगोन खांनानै जाबायना? Sini, apa? Tonsikan dah ya. Mereka bausin. Oh, ini baik.